Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली SBI नि जब ओंखारबावदों गोदान पोस्टआ जाबाय PO आरो वेकेन्सिया गासै 1673 दङ। दा लास्ट डेटआ जोंहा थागोन 12 अक्ट'बरसिम थागोन आरो बेयाव मेल फिमेल गासैबो अनलाइन खालामनो हागोन जायफ्रा एलिजिबल जायो। दा एलिजिबल जानो बेसेबां क्वालिफिकेशन नांगौ जों बेखौ नायगोन। दा बेनिफ्राय डिटेल्सखौ नायगोन, पार्सेन्ट नांगौना नाङा आरो मा दङ बेनिफ्राय लेटेस्ट आपडेट साइक' टेस्ट दं बेवहाय। दा साइक' टेस्टआ पास जाबासो बे साख्रिखौहाय मोननाय जागोन। दा नैबे अफिसियेल नटिफिकेशन बेखौ नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामनो हागोन डिसक्रिप्शननिफ्राय। बेनिफ्राय मोनसे एप्लाइ नाव मोनदों बेयाव थुनाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना। दा जों डिटेल्सखौ नायनोसै फैदो गोबाव खालामलिया। दा बेयाव नोंथांमोननि माखासे एग्जाम दङ, एग्जामा गासै मोनथाम जायो आरो टटेल लानानै। बेनिफ्राय नोंथांमोननि फार्स्टनि एग्जामा जागोन नै 17, 18, 19 डिसेम्बराव जागोन, 20आवबो दङ। देन बेनिफ्राय रिजाल्ट होगोन आरो मेन एग्जामा नोंथांमोननिया नै जानुवारियाव जागोन 2023आव। बेनिफ्राय फेज 3 दङ, साइक' टेस्ट दङ बेयाव नोंथांमोना फेब्रुवारि एबा मार्चआव मोनगोन आरो 2023आव। अके स' बेनिफ्राय नोंथांमोना फ्रि एग्जामिनेसन ट्रेनिं लानो हायो गोसोब्ला बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनायाव येस नो होबानो हागोन, बे नोंथांमोननि बाथ्रासै। देन बेनिफ्राय जोंहा बैसोखौ नायनोसै। दा बैसोआ बे पोस्टआव एप्लाइ खालामबा 21 इयार्स गाहायसिनानो आरो गोजौसिना 30 इयार्स, नाथाय ST हिसाबै जोङो 35 इयार्स मोननो हागोन। मानोना जोंहा STआ 5 बारामोन नालाय बैसोआहाय 5 इयार्स बारा मोनो अब्ला 35 जायो 30निफ्राय। वेकेन्सिस नायोब्ला STआव गासै 131 दङ नोंथांमोना रेगुलार वेकेन्सि, बेनिफ्राय बेकलग मोनदों बेखौ नायना लादो आरो लोगोसे इउआरआवबो दङ जेराव नोंथांमोना मोजां नाम्बार मोनो बेयावबो इलिजिबल जानो हायो आरो। दा बेनिफ्राय जोंहा क्वालिफिकेसन नायनोसै फैदो नोंथांमोना बेसेबां फरायनो नांगौ बे पस्टनि थाखाय। दा बेयाव जायखिजाया डिग्री पासआनो खालामनो हायो, जेबो पार्सेन्ट नाङा। अके जायखिजाया स्ट्रिमानो जा डिग्री पासआनो बेयाव अनलाइन खालामनो हागोन जायफ्रा इलिजिबल जायो। दाखालि फाइनाल इयार एबा सेमिस्टार इयार जोब्बायबा नोंथांमोनाबो खालामनो हायो बेयाव। अके दा जायखिजाया डिग्री पास जेबो पार्सेन्ट नाङा, जेबो स्ट्रिम नाङा, बे पस्टआव नोंथांमोना PO पस्टआव अनलाइन खालामनो हागोन। दा बेनिफ्राय सिलेबासबो दङ बेखौ नायना लादो। फार्स्टनि एग्जाम प्रिलिम्सआवहाय नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम जागोन। इंलिश क्वान्टिटिभ दङ, बेनिफ्राय रिजनिं दङ, गासै 100नि एग्जाम जायो आरो 1 घन्टाल' नोंथांमोना बेयाव टाइमखौ मोननाय जायो। दा बेयाव पास जायोब्ला आरो सेकेन्ड एग्जाम होबावनांगौ जायो, मेन एग्जाम होनना बुंनाय जायो। मेन एग्जामाव नोंथांमोना एसे बारा मोनगोन नाम्बारखौहाय, गासै दङ नै 200 दङ। अके स' बेखौ नायना लादो। देन बेनिफ्राय मोनसे इंलिश लेंगुवेज दंबावो 50, गासैखौबो लानानै ग्रेन्ड टटेला 250 जायो। बेखौ नोंथांमोना नायदो, माखासे टाइमिं दङ 3 आवार्स नोंथांमोना मोननाय जागोन, प्लास एडिसनेल 30 मिनिट्स मोनगोन इंलिश लेंगुवेजनि थाखाय। दा बेखौ नोंथांमोना पास जायोब्ला फिन खनसेबाव साइक'मेट्रिक टेस्ट थायो, जेरै नोंथांमोना ग्रुप डिसकासन दङ, एक्सारसाइज दङ, बेयाव 50 नाम्बार थागोन। दा इन्टारभिउआव 30 नाम्बार दङ, बेनिफ्राय ग्रुप एक्सारसाइज थायो बेयाव 20 थायो, गासै अभारअल 50 जायो। अके बे पस्टआव आरो मानोना बे लास्ट फेजआव। दा बेनिफ्राय जोङो फाइनाल लिस्टआ नोंथांमोना गासैयावबो क्वालिफाइड जायोबा साख्रिखौ मोननाय जासिगोन। दे बेनिफ्राय अनलाइन खालामनाया बोरै खालामनांगौ होनोब्ला नोंथांमोना गोसोआव ला, मबाइलखौ जेब्लायबो खालामोब्ला मबाइलाव खालामोब्ला डेस्कटप नोंथांमोना खालामना ला, लोगोसे लेन्डस्केप मड खालामना ला, अब्लासो लिंकआ गेवो, नङाब्ला गेवनाय नङा आरो नङाबा जानाय नङा। दा नोंथांमोना बे लिंकआव फैनाय लोगो लोगो बेबायदि मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोना मबाइलखौ मा खालामनांगौनो, बे जाबाय लेन्डस्केप मड खालामना ला, अब्लासो बेबायदि गेवगोन, नङाबा जानाय नङा। लोगोसे डेस्कटप साइडआव नोंथांमोना क्लिक खालामबा गासैबो श' जागोन पेजआ। बेनिफ्राय क्लिक हियार फर निउ रेजिस्ट्रेसनाव जों क्लिक खालामनाय लोगो लोगोनो अनलाइन एप्लाइ प्रसेसआव थांनो हायो आरो। दा दाखालि क्लार्कआव आं मोनसे होदोंमोन भिडिअ अनलाइन खालामनाय, बेखौ नायबानो जाबाय, सेम प्रसेस, जास्ट पस्टआल' जोंहा चेन्ज जादों PO पस्टआव। दा बेनिसिम दिनैनि SBI साख्रिनि आपडेट, जायफ्रा एलिजिबल जाबाय एप्लाइ खालामदो आरो लोगोसे भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैनायफोरा साबस्क्राइब खालामना ला। बेफोरबायदि साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोननो हागोन।